बे समाव रायजो बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। बे समाव आंजों लोगोसे दंफायो गलाघाट जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारि सार, बिथांखौ जोंनि रायजो बड'लेण्ड खौरां बिजोङाव बरायनाय थाबाय। बिथाङा बेल' नङा, गोलाव सम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद बेवहाय खामानि मावबोदोंमोन आरो बेजोंनो लोगोसे गोबां बिथाङा लिरोमोन। थुनलाइयारियाव बिथाङा गोबां बिजाबबो लिरबाय आरो नैबे गलाघाट जिल्लानि माखासे जारिमिनारि जायगाफोरनि सायावबो बिथाङा गांसे लेखा दिहुनदोंमोन आरो बेजों लोगोसे गोबां खन्थाइबो बिथाङा लिरखांबाय। बिथांखौ आङो जोंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। दा गुबै बाथ्राया बेनो जाहैबाय, गलाघाट जिल्लायाव माखासे जारिमिनारि जायगा दङ। जि जारिमिनारि जायगाया बेफोरखौ लानानै आङो दिनै बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन बेसेबां जारिमिनारि जायगा दं गलाघाट जिल्लायाव। ओरैनो फ्राय नङा होमबा बर'फोर थानाय फ्राय जायगायावनो बै जारिमिनारि माखासे जायगा दं, जि माने कसारि राजा समनि बायखोन्दा नेरसोनफोरजों लोब्बा गोनां गोजा। गिबि गिबियावनो जि मोनबेसे बिदिनो माखासे बर' जायगायाव दं बिदि बेखौ फोरमायनो हागोन नामा? जोंनि बे गलाघाट जिल्लायाव जि माखासे बर' मैखोम जायगा, बे जायगायाव बुंनो थाङोबा मोनसे जारिमिनारि मोनसे जायगा होननांगोन। मानो होनोब्ला जेब्लानाखि जोंनि बे सिसुपानि ओनसोलाव जेब्लानाखि बर'फ्रा आसाम रायजोनि सिङाव थानाय माखासे जिल्लानिफ्राय दाब दाब जिल्लानिफ्राय माखासे दैबानाजों खुरखाजानानै माखासे राङारि खावरिनि माखासे बिथिङाव एसे जुरुला जानाय जाय माखासे नखरारि दङ, बे नखरारिफोरा माखासे हा जों नागिरनानै फैयै फैयै जोंनि बे सिसुपानि हायेनाव बर'फोरा गिबियै 1965 मायथाइयावनो हाबजेनदोंमोन होननानै जों मिथिनो मोनो। आरो बिब्दिनो गोबां माखासे जायगायाव गोबां माखासे अरनबारिजों आबुं जानानै दंमोन बै समाव। गोबां बर' माहारिनि मानसिफोरा बेहाय फैनानै गोबां माखासे जिब जुनारजों दावहा नांनानै आरो माखासे मिथिंगायारि खैफोदनि गेजेरजोंब्लाबो नेवसिनानै बिथांमोना बेहाय हाबनानै रायजो जादोंमोन। जेब्लानाखि आसामाव आहम राजानि जारिमिननि बायदिब्ला बेहाय जोंनि बर' राजाया रायजो खुंनाय बाथ्राखौ जोङो मिथिनो हायो। आरो बिब्दिनो जोबथा राजा हिसाबै बर'नि गबिन्द चन्द्र, जायखौ बुङो बर'नि गेजेराव मिथिसारनाय राजा इरागदाव होननानै, बिथाङा जेब्लानाखि 1832 मायथाइयाव रुंसारि जालांदोंमोन। आरो बै समाव उसुङारि माखासे रायजोजों कसारिफोरनि राजाफोरजों आरो जयन्तियाफोरजों आरो आहमफोरजों जेब्लानाखि दाङाबाजि जादों, बै समावनो बे राजा इरागदावा रुंसारि जालांदोंमोन। बिब्दिनो इंराजफोरा रायजोफोरखौ सिं खालामनानै गावसोरनि आखायाव लांनायनि समाव जोंनि बर'नि गेजेराव थानाय सासे गाहाय सानथ्रि, जायखौ बुंदों तुलाराम सानथ्रि गाहाय होननानै मिथियो दा जारिमिननि बेलायाव। बे तुलाराम सानथ्रि गाहायखौनो इंराजफोरा आसामनि एबा आसामाव थानाय कसारिफोरनि साहा बाहागोआव रायजोखौ खुंनो थाखाय बिबान होनाय समाव बै समनि माखासे जि जारिमिनारि बाथ्रा बेहाय रोखायैनो बेरखांनानै दङ। जेरावनोखि जोंनि बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बर' मैखोम ओनसोल जेरै सिसुपानि हायेन, बे सिसुपानि हायेननि बिखायावनो गोबां बै समनि 1300 जुथाइनि समनि माखासे जारिमिनारि माखासे नेरसोनथिफोरा दङ। फंसे खोथा सोंनो, जेनेबा नोंथांनि जि जोनोम जायगा बिष्णुपुर नङा होमबा, बे जोनोम जायगायाव ओरैबायदि माने सोमोनांथाव जायगा दंमोन जेरावनाखि दैखराव दङ मुर्ति, बेनि सोमोन्दै फोरमायना मानो थाखाय सोमोनांथाव बे बुस्थुआ? बेहाय थारैनो बुंनो थाङोब्ला जों दैखर बायदि मोनसे जायगा दङ आरो बे दैखरावनो मोनसे बे बिष्णु मुर्तिया बेहाय दङ आरोखि। जेरावनोखि इसेबां माने दैज्लां बोथोरानो जा बा जि मोनसे अखानि बिबाङा जेब्लानाखि गोबां समब्लाबो अखाया एसेबां बिबांनि अखा हाया जाथों मानो बे दैखराव थरथिंसेबो बे दैया बेहाय थावरिनानै थाया। जि अखा हादों आरो बिब्दिनो बे सिङावनो रानलांजोबो। बेहाय एक्सुवेलि मा मोनसे दङ बेखौ जोङो मोनसे सोमोनांथाव
आरो बेहाय मा जादों जोंहा मोनसे फोथायनाय दङ गोबां समनिफ्रायनो जेब्लानोखि बे जायगायाव अखानि बिबाङा एसे खम जायो मेसें बोथोरानो जाबा दैज्लां बोथोराव मालाबा अखानि बिबाङा एसे खम जायो अब्ला माखासे मानसिफ्रा बा माखासे धोरोम फोथायगिरि माखासे मानसिफोरा बेहाय फुजा होयोब्ला बेहाय अखा हायो होननानै मोनसे फोथायनाय दङ थिग गमामायैनो जेब्लानोखि बिब्दि खरान मोनसे अबस्थायाव बा अखानि बिबाङा एसे खम जानायाव बेहाय जुदि आरज गाबफैयोब्ला बेहाय अखाया एसेबाबो हानायखौ जोङो नोजोर बोनो हायो आरो बेनिफ्राय दासिमबो बेवहाय माखासे गामिफ्राव माने हा जावबानो न' लिरनो थाखाय हा जावबाथाय बेवहाय माबा मोनसेबाबो मुर्ति बा माबा मोनसे मोनो बाथ्राया सैथो नंगौना नङा? नंगौ मानो होनोब्ला जोङो बुंनो हायो खाथियाव थानाय जयगपुर गामियावबो बे जयगपुरावबो मोनसे अमा गन्द्रा बायदि दंमोन आरो थ' बे गन्द्रा अमा खानाय जायगायावनो जेब्लानोखि बेनि सायाव हाखौ जावनायनि समावनो बे मुर्तिया गणेश मुर्तिया ओंखारनाय मोनसे दङ आरो थिग बिब्दिनो गोबां इदि थिलिहाल दहलापारायावबो बिब्दिनो एसे माने इन्जुर लिरनो हा जावनायावबो माखासे मा जादों शिवलिंगखौ मोननाय जादों आरो बिष्णुपुर जाय गामियावनो शिवलिंग आरो गणेशनि मुर्ति आरो गोबां माखासे बिश्वहरि बिदि माखासे गोबां माखासे फिसा फिसा महरनि गोबां माखासे मोदाय मोदायजोफोरनि बायखोन्दा खाम्फाफोरखौ गोबां मोननाय जाबाय निस्सय आं सानो दासिमबो गोबां बे सिसुपानि हालामनि गेजेराव बा हानि बिखायाव गोबां दासिमबो बिदिनो माखासे बायखोन्दा माखासे मोदाय मोदायजोफोरनि माखासे खाम्फाफोरखौ मोननायनि मोनसे थल दङ होननानै आं सानो ओरैनो मोनसे जायगायाव जेनेबा टेलिसाल होननाय जायगा जियाव ओरैजाय ब्रह्मनि बेवहाय मन्दिरबो दं ओमफ्राय ओरै खाथियावनो लोखि फुजा होबाय थायो जेनेबा बिमा लोखि फुजा बे जायगायावबो हा सिङाव मोननाय माने मुर्ति दङ बेनिफ्राय माखासे जारिमिनारि खाम्फाफोर बे ब्रह्म मन्दिराव बे साखाथियाव थानाय बेफोरखौ नायोब्ला बेफोरनि बैसोआ एखे नामा बा बै सेन्सुरिनि नामा 13 सेन्सुरिसोनि समनि नामा जोङो जेब्लानोखि नायो बे सिसुपानि हालामनि गेजेराव जि माखासे मोदाय मोदायजो आरो माखासे अन्थाइनि खाम्फा दङ बा माखासे अन्थाइ लिरथि दङ बेफोरखौ नायोब्ला जोङो थारैनो बुंनो हायो 13 सेन्सुरिनि गेजेराव जेब्लानोखि बर' राजाफ्रा आसामाव थावरिनानै दंमोन बै समनि बाथ्रा आरो बे जारिमिन बायदिब्ला माखासे जारिमिनगिरि बिथांमोनाबो माखासे नायबिजिरनानै मख'नानै होलांदों बेयो थारैनो 13 सेन्सुरिनि बाथ्रा आरो बेहाय जिखिनि मोननाय दङ अन्थाइनि खाम्फायानो जा जोङो जेरैबायदि नोंथाङा बुंनाय बायदि टिकिसालाव माखासे अन्थाइनि खाम्फा दङ आरो माखासे बेहाय मुसुनिबो मुसुखा मोननाय जादोंमोन आरो माखासे बिष्णुनिबो मोननाय जादोंमोन थ' माखासे अन्थाइनि खाम्फाफोरखौ बे जारिमिनगिरि बिथांमोना बुंनाय बायदिब्ला बे एक्सुअलि 13 सेन्सुरिनि गेजेरनिनो बाथ्रा आरो जोङो नायोब्ला जेब्लानोखि बर' राजाया डिमापुर मुंनि जायगायाव जेब्लानोखि राजथावनि दंमोन आरो बे राजथावनिनि जि माखासे खाम्फा दङ पिलारफोर दङ बे पिलारफोरनि जि माखासे दानख'नायनि जि माखासे महरथि दङ बा आदब खायदा दङ बेफोरनि जि माखासे खाम्फानि दानख'थाय दङ नैबे जोंनि सिसुपानि ओनसोलनि सेराव थानाय जि राजाबारि कासुमारियाव थानाय बे राजाबारियाव थानाय जि माखासे पिलारफोरनि जि दानख'थाय बे हुबुहु मोनसे मिलिनाय दङ होननानै दङ आरो आङो बुंनो सानो जोंनि बर' साहित्य सभानि जि फिरफिलानि गेजेराव थानाय जि दावराय दङ बे दावराया जोंनि नैबे कासुमारियाव थानाय जि पिलारावबो बे दावरायाबो दङ आरो बे दावराया जोंनि बे डिमापुराव बर' राजानि जि राजथावनि बे राजथावनियावबो बेनो बेरखांनानै दङ आरो बे पिलारफोराव जोङो रोखायै नुदों थारैनो जोंनि जि हारिमायारि जि मोनसे नेरसोनथि आर'नाइ बे आर'नाइनि महरफ्राबो दाननाय दङ आरो माखासे मा बुङो दावराइ दावमा दावसि बिसोरनिबो माखासे गोबां माखासे दानख'थाय दङ
थ' बेखौ जोङो बुंनो हायो मा जे बर' हारिया जि जिब जुनारफोरखौ मोजां मोननाय, गाबायारि मोजां मोननाय, हाजोआरि मोजां मोननाय बे माखासे नेरसोनथिफोरा बेरखांनानै दङ होननानै आं सानो। जायखिया बे समाव आरो जेनेबा इरागदाव राजा इरागदाव जेब्ला खुंथाइ खुंदोंमोन बे समावनि बाथ्रायानो जायो बेखौ नङा होमबा 39-46 गेजेरनि बाथ्रा। बिनिफ्राय बेवहाय आरो बांसिन रायजो राजाफ्रानो फोथायो जे माने तुलारामा बेवहाय सानसेखालि बेवहाय बे फुख्रिखौ जावफैदों होनदों। ओरै राजा फुख्रि, बिष्णु फुख्रि मोनसे दं नङा होमबा? बे मोनसेया जाहैबाय जय फुख्रि थानाय दं। जेनेबा बे फुख्रि जावनाया बे जय सागराव फुख्रि जावनायजों गोरोबनाय नङा होमबा? बेनि फोरमायथिखौ माखासे बाथ्रा दङ जारिमिन बिलाइनि बायदिब्ला आहमनि जि फुख्रि जावनाय आदब आरो बर' राजानि माखासे मावथिफोरा फुख्रि जावनायनि जि आदब बेहाय माखासे फारागथि जोङो नुनो मोनो। जेरावनोखि आहमफोरा माखासे जायगानिफ्राय हा जावना लानानै फारखौ होनाय माखासे बाथ्राखौ जों मिथिनो हायो आरो बर' राजानि माखासे मावथिफोरा फुख्रि जावनाया बे जायगायावनो हाखौ जावनानै फार होनाय मोनसे आदबथि दङ। थिग बिब्दिनो आहमफोरा जावनाय जि जयसागर, शिबसागर बे फुख्रिनि महरथिखौ नायोब्ला जोंनि बे बिष्णु फुख्रि, जय फुख्रि बेफोरबायदिनि माखासे फारागथिया रोखा जानानै दङ। आरो बेखौनो जों बुंनो हायो मा जे बे फुख्रिखौ बिष्णु फुख्रिखौ आरो जय फुख्रि आरो गोबां माखासे खाथि खालायाव फिसा फिसा बिदि महरनि फुख्रि दङ आरो बे फुख्रि जावनायनि महरा थारैनो बर' राजाया जे बे फुख्रिखौ जावदोंमोन बे रोखा जानो हायो आरो। दा बुंनो थाङोब्ला गलाघाटआ बहुद कसारि राजा जारिमिनजों बुंफबनाय। बे होननानैल' नङा, बे सिसुपानि एरियायावथ' गोबां दङ नङा होमबा? साननो थांबाथ' 12थासो गामि मोनो जेरावनाखि न'खर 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 माने माबा मोनसे मुर्ति माबा मोनसे मोननाय बिदि दंजोबो आरो फ्रायानो। आरो मुर्तिनि माने जि अन्थाइनि महर बेबो एखेयानो फ्राय ना? आरो मोनसे दंबावो बे बरफथारावबो बारा बोसोरनि बाथ्रा नङा बियो, 5 बोसोरनि सिगां जावनायाव कसारि राजानि जि फुख्रि बायदि बेवहाय बेखौ मोनदों नङा होमबा? मानो होनबा बे गलाघाट डिस्ट्रिक्टआव बे डिमापुरजों एसे रिलेसन सोमोन्दो दङ आरो। दा बेवहाय नायोबा ओरैनोथ' गोबां गामि दं बेवहाय नङा होमबा? मुर्ति मोननाय दङ। दा फारि नोंथाङा एसे फोरमायना होगोन नामा मा मा गामि मोननाय? जोंनि बे सिसुपानि जायगायाव थारैनो जोङो बुंनो थाङोब्ला बिष्णु फुख्रिनि खाथि खाला थानाय जिखिनि गामि, गिबियावनो आं बुंनो नाजागोन बिष्णुपुर गामियाव गोबां माखासे बिबांनि बै समनि माखासे अन्थाइजों दानख'जानाय आरो माखासे मा बुङो मुसुखाफोरखौ जों मोनदों। लोगोसेनो खाथियाव थानाय तेलिसाल दहलाफारा बे गामियावबो बे मा बुङो शिबलिंग बेबायदि माखासे गोबां बिबांनि बेहाय मोननाय जादों। आरो ओरैजाय खाथियाव दङ जयगपुर गामियाव गणेश मुर्ति मोननाय दङ। हिरिम्बापुर बे जायगायावबो दङ। आरो बुंनो थाङोब्ला जोङो बोरिमाखायावबो माखासे बिब्दिनो मोदाय मोदायजोफोरनि माखासे खाम्फाफोरखौ जों मोनदों। आरो जोङो बुंनो थाङोब्ला बे खाथि खाला जिखिनि जायगा दङ, जयपुरानो जा बा तिलिसालानो जा, बोरिमाखायानो जा, बिष्णुपुरानो जा बा सांखातिहालागैयानो दङ। थ' बेफोरबायदि जायगायाव माखासे इटाफोरखौबो गोबां माखासे जोङो मोननाय जायो। जेरावनोखि आथिखालनि इटाजों बै समनि इटानि जि महर बे महरा गोबां फारागथि दङ। दानि इटाया जेरैबायदि फिसा साइजनि, नाथाय बै समनि इटाया एसे गोलाव गुवार साइजनि दं आरो। थ' बेहाय जि मोनसे नोगोर दंमोन बा बेहायदि ग्रोम ग्रोम रायजो जानानै सुबुंफोरा दंमोन, बे मोनसे रोखा बिदिन्थि दङ। निस्सय आं बुंनो सानो बेहाय माखासे मिथिंगायारि खैफोद आरो माखासे सुबुं सोरजिथायनि माखासे खैफोदनि थाखायनो जानो हागौ मोनसे समाव गोबां जेंना जेंसिनि गेजेराव मिथिंगायारि खैफोदनि थाखायनो बेफोरबायदिया बायफ्लेजोबनानै बेहाय सुबुं अनजिमा खमै लास्टआव गैया जानानै मोनसे अरनबारियाव थासारि जानानै थादों होननानै आं सानो। मानोना बे अरनबारिनि गेजेराव जेब्लानोखि बर'फ्रा गुबुन गुबुन आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जेरैबायदि क'क्राझार, चिरां, बाक्सा, गवालपारा, लखिमपुर, धेमाजि
थ' बेफोरबायदि जायगानिफ्राय जोंनि बे सिसुपानि हालामा जेब्लानोखि हाबफैजेनदोंमोन गोबां माखासे अरनबारिनि गेजेरजों आबुं जानानै थानाय जायगा जेरावनोखि लामायानो गैया जोङो मोनसे ससे लामा थाबायनो थांबाथाय बेरलावफ्रा बालाबायनाय मैदेर लख्रा गोबां बेहाय जिब जुनार गोबां थावरिना दंमोन बेहाय थ' बेखौ नायोब्ला इसिबां अरनबारिनि गेजेराव जे बिब्दि मोनसे जोङो दा गोबां समनि उनाव बिब्दि माखासे हा सिङाव थानाय जावखांनानै मोननाय बर' राजानि जे माखासे बेहाय गोबां माखासे बर' सुबुंफोरा बै समनि बर' मानसिफोरा फुजिनाय माखासे मोदाय मोदायजोफोरखौ आरो बर' राजानि जि आखुथाय फुख्रि जावनाय बेखौ जोङो बेहाय गोबां नुनाय दङ थ' बेखौनो बुंनो सानो बा बुंनो हायो बे सिसुपानि ओनसोला सिसुपानि ओनसोल होननानै नङा खाथि खालायाव थानाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय दुबुरुनि बरफदार जायगा ओरैजाय उइरांघाटनि रानि फुख्रि बेफोरबायदि जायगाफोराव दासिमबो बर' राजानि जि माखासे आखुथाय जावनाय फुख्रि बे महरफोरखौ दासिमबो गोबां नुनो मोनो बेवहाय थानाय माखासे जारिमिनारि बे जि टेलिसालाव दङ दा बेफोरथ' एसे माने सेरखाय बेरखाय जानाय बायदि नाङो नङा होमबा दाब दाब जायगायाव दं दा बेफोरखौ संरैखा खालामनानै बे मोनसे जायगायाव मिउजियाम खालामबा गोबां बेवहाय नायग्राफ्रा फैनो हागोन बायगोन नङा होमबा बेनि सिगाङाव मा फोरमायगोन नामा बेखौ आङो सासे ओनसोलनि सानसुमै हिसाबै बा एसे सिन्था सरसा खालामनाय हिसाबै आङो सानो बे आर्किअलजि डिपार्टमेन्टनि गेजेरजों आसाम स्टेट गभर्नमेन्टनि बेनि गेजेरजों जुदि बेवहाय जावखांनायनि जि मोनसे हाबाफारि जुदि लानानै बेहाय जुदि मिउजियाम जादु न' बे जादु न'खौ जुदि बेहाय जुदि गायसननानै होयोब्ला निस्सय बेहाय गोबां माखासे बै समनि गोदो गोदायनि जि माखासे नेरसोन माखासे मोदाय मोदायजोफोरखौ जुदि जोङो लाखिब्ला निस्सय बे मोनसे दावबायारि मोनसे जायगा जागोन होननानै आं सानो आरो आं आसा फारियो आसाम गभर्नमेन्टनि जि आर्किअलजि डिपार्टमेन्टआ बा गभर्नमेन्टनि गेजेरजों जुदि जोंनि बे ओनसोलाव सिसुपानि ओनसोलाव जुदि नायगिदिंनानै माखासे खामानिफोरखौ मावफुंनानै जुदि बेहाय जुदि मोनसे गोजोन थासारि जुदि लाबोनायाव जुदि नाजायोब्ला निस्सय मोनसे समाव बे मोनसे दावबायारि मुंदांखा जायगा जागोन होननानै आं सानो बे समाव जोङो गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय नैबे सिसुपानि दख'रानि बायदि बायदि गामिनि जोङो जारिमिनारि माखासे जायगाफोरनि सोमोन्दै जों मिथिबाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि गपिनाथ हाज'वारि सारनिफ्राय जों गोबां खोथा मिथिबाय नंमारगौ जि जायगाया बर'नि बा कसारि राजानि जारिमिनजोंनो बुंफबनाय बे जायगाया फ्राय बेवहाय माखासे जायगायाव माने माबा मोनसे जावबानो माबा मोनसे मुर्ति बा खाम्फा बिदि मोननाय जायो बे बाथ्राया सैथो बेखौ जोङो बिथांनिफ्राय जों मिथिबाय आरो बेफोर गासैबो जायगाया बे साखाथियावनो दंजोबो नङा होमबा बुंनो थाङोबा बेवहाय नों 20निफ्रायबो बांसिन बेवहाय मुर्ति मुसुखा बा माबा मोनसे खाम्फा बेवहाय मोननाय जायो हयथ' नोंथांमोनाबो बेवहाय नायनो फै बर'नि थागिबि जायगा बे सिसुपानि गलाघाटनि सिङाव दङ जे सिसुपानि जायगा बेवहाय फारफ्रोमबो बिथिङावनो जारिमिनजों बुंफबनाय माबा मुवा बेसाद खाम्फा बेफोरबायदि मोनखागोन आरो नोंथांमोना जुदि नायनो गोसोबा फैबा जथेस्थ' मोजां नांगोन बेनि थासारि आबहावा आरो माखासे कसारि राजा समनि बायखोन्दा नेरसोनफोरखौ नुयोबा गोसोआ गोजोननाय मोनगोन आं बै समावनो बेफोरखौ बिथांजों जों सावरायनानै गोबां खोथा मिथिबाय आरो बे जारिमिनारि बाथ्रानि सायाव रायजोफोरनो